नैबे जाहैबाय सिगां दाख्लै इलेक्सननि सिगां माने केम्पास बानायनाय जाहैबाय UPPL नि। दा आंनि भिडिअ लाबोनाय खारनानो जाहैबाय नोंथांमोनहाथ' थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानो हागौ गाबोन जे इलेक्सननि जे फिथाइ बा रिजाल्ट बे मोननो थांगासिनो दं। दा नोंथांमोनहा माने चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनायबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनआवहाय थुना होबानो जाबाय आरोखि ना थाबैनो थाब। दा आं बुंनो नागिरनाया बेनो माने गाबोनथ' इलेक्सननि रिजाल्ट मोननो थांगासिनो दं। दा बे समावहाय माने फुरा माने गोसोफ्रा सोरनाबा माने जायफोरा माने इलेक्सन जाय केन्डिडेट भट दारायदोंमोन बिथांमोनहा माने गोसोआ माने फुरा खेंखुर जागासिनो दं आरोखि ना। जायफोरा इलेक्सन गेलेदों माने रिजाल्टआ माब्रै जागोन, आं देरहागोन देरहाया, जोंनि सरकार फैगोन ना फैया, मोनफ्रोमबो पार्टिनि माने लिडारफोरा गोसोआ ओरै खेंखुर जागासिनो दं आरोखि ना। दा बेजों लोगोसे जायफोरा माने सरकार दागोन बा सोर दामारगोन बेखौथ' रावबो मिथिया नालाय, जेब्ला रिजाल्ट मोनगोन अब्लासो रिजाल्ट आउट जाबासो माने मिथिगोन नालाय। दा बे समावहाय माने रिजाल्टनि मोनैनि सिगां जे गाबोन मोनगोन नालाय रिजाल्टआ माने दिनैनो जायफोरा गावसिनि पार्टिनि जायफोरा माने केन्डिडेट गसंदोंमोन बिसोरखौ माने बोथ्रोदजोबखाबाय आरोखि ना। जोंनि साननायाव बा आंनि साननायाव थांनाय BTC इलेक्सनावबोथ' गावबागाव केन्डिडेटफोरखौहाय माने गावबागाव पार्टि वाइस हिसाबै माने जायफोरा भट दारायदों बिसोरखौ माने इलेक्सनाव बा सोरजोंबा बा बबेबा पार्टिजों बायजानो गिनानैहाय माने बिसोरो दोनखुमादों आरोखि ना। दा थिग बेबायदिनो नैबे फैनाय BTC इलेक्सनावबो माने बिसोरो बोथ्रोदखाबाय जानांगौ आरोखि ना बेबायदि। दा बे समावहाय माने एफा माने बुंनोबो गोसो गैयागोन आरोखि ना, बा बुंनोबो माने एफा माने कन्टेन्टबो गैखाया आरोखि ना। थेवबो आं बुंनो साननाया बेनो UPPLआवबो माने फुरा खेंखुर जागासिनो दं आरोखि ना। BPआव खेंखुर जागासिनो दं। ओजों BJPआ मोनसे हारसिङैनो सरकार दानो फुरा जुजिथाबगासिनो दं आरोखि ना। दा बे समाव जुदि मोननैबो जेनमारोबा UPPLबो BPFबो जेनमारोबा बा ओरैबा BJPआ सरकार फैयोबाथाय बिसोर गैला आरोखि ना। दा बेनो बुंनो थाङोबा जाय जेखि सरकार दाया माने होनोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोर बा पाब्लिकफोरनि थाखाय मोजां मावलांबानो जायो बेखौसो जों नागिरो आरोखि ना। जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो बेखौसो नागिरो आरोखि ना। दा नै सान्दुंआ फुरा गोगोमखा आरोखि ना। नै बालागाव बाजार दंखायो आरोना, बे बालागाव बाजार जाहैबाय। दा नैबे केम्पासमोन जाहैबाय। ओमफ्राय नै जायगाया बे बालागाव। दाख्लैनि नांगोलना ट्रेक्टरनि मोनथाय ना ट्रेक्टरनाबो नांगोलनाबो बेयावनो हेलिकप्टार नामायफैदोंमोन नामाथाय बै जायगायावनो नामायफैदोंमोन जाहैबाय। आंथ' नुवाखिसै। दा माने साफ्रोमबो इलेक्सन गेलेगिरिफोरा गावसिनि गोसोफोरखौ नाबास खालामालासे माने बेबो बे मोननैबो पार्टिजों मिलायलायनानै जुदि UPPLजों नांगोलजों BPFजों मिलायनानै जुदि सरकार दायोबा सरकारखौ दामारोबाथ' बिराद मोजांनि खोथा। नाथाय जुदि मोननैबो पार्टिजों जुदि मिलायनानै सरकारखौ दायाब्ला बे जोंनि बर' रायजो राजाफोरनिनो मोनसे खैफोद होननानै जों साननांगोन आरोखि ना। दा इलेक्सनाव जायखि देरहाया, जायखि सरकार दाया, खिन्थु मानो होनोब्ला जोंनि पाब्लिक बा जोंनि बर' रायजो राजा बा जों साफ्रोमनिबो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मावलांनांगौ बेखौसो जों आसा खालामो आरोखि ना। दा बुंनांगौ एफा मानि गैया, मानो होनोब्ला जेननाय देरहानाय थाखायो बयनावबो बे मोनसे गेमसो नालाय। दा बेखौ लानानै माने गावजों गाव दावराव दावसि खालामनाङा। रिजाल्टखौ मोजां रिजाल्ट आउट जायोबा जायफोरा देरहाबाय बिथांमोनहा खुसि जानानै थाबानो जाबाय, उसमान खालामलायनाङा। आरो जायफोरा जेनबाय बिथांमोनहा माने दुखु मोननाङा। मानो होनोब्ला बेफोर गासिबो रायजो राजाफोरनि मददआवसो जायो नालाय। रायजो राजाफ्रा जायखौ सायख'गोन, जायखौ मोजां मोनगोन बेनोसो भट होगोन नालाय बा होदों नालाय, बेयाव जेननाय देरहानाय थाखायो आरोखि ना।